जोबोद गोजोनथाव खौरां जोंनि बर' बिजोङा जे दिनैहाय 18 मे सानखौ बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थादों। दा जोङो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो थांनाय 1963 मायथाइनिफ्रायनो बे हाबाफारिफोरखौ फिसायैबाबो फालिबोबाय थानाय जादों। दा 18 मे होनोबा जोङो बर' बिजों सान, जायखौ जों बर' माहारिफ्रा बर' रावनि गेजेरजों फरायसालियाव फरायनो थाखाय गोब्राब नाजानायनि गेजेरजों सरकारनिफ्राय जोङो बे जिनिसखौ बिख'नानै लानो हादों। थांनाय 1963 मायथाइयाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां बिमला प्रसाद चलिहानि नेतृत्वआव आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जे आफादगिरि नेहाथारि बिथां जयभद्र हागजेरजों लोगोसे सनाराम सेनमोन बिथांमोननि नाजानायाव बे जोङो बर' बिजों सानखौ सोरखारनिफ्राय बिख'नानै लानो हादों आरो बै समनिफ्रायनो बे बर' रावा बिजों महरै फरायसालियाव फरायजेननो मोनबोनाय जादों। दा बेवहाय जोंहा गोबां देरगानाय दङ। दिनै बर' रावा बर' बिजोंजों फरायनानै गुदि फरायसालिनिफ्राय गेजेर गोलाव फरायसालिजों लोगोसे गोजौ फरायसालि आरो फरायसालिमाफोराव फरायनाय लोगोसे मुलुगसोलोंसालियावबो दिनैहाय जोङो भारत हादरनि गासै जायगाफ्रावनो बे बर' बिजोंजोंनो फरायनो हानाय माखासे खाबुफोरखौ मोनबाय। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बर' बिजोङा थांनाय 2003 मायथाइनि जे BTC सुक्तिनि गेजेरजों भारतनि संबिजित बायदि 80 सिडिउलनि फारिलाइयाव थिसनजानायनि उनावहाय बे बिजोङा आरो गोख्रोंसिन जाबावबाय। जोङो बिजोंनि गेजेरजोंनो फरायसालियाव फरायनायनि गेजेरजों जोंनि बिमा रावखौ फोथांनानै लाखिनायनि गेजेरजों जोङो माहारिखौ फोसाबनो हानाय मोनसे खाबु मोनबाय। दा जोंनि बिजोंनि गेजेरजोंनो जोङो आसाम सरकारनि जे केबिनेट दङ बेयावबो जोङो बे रावजोंनो बर' रावजोंनो जोङो लिरनो हरनो हानाय बेबायदि सुबिदायाबो जाबाय। मुलुगसोलोंसालि आरो गोजौ थाखोनि फरायसालिफ्रावबो जोङो बर' बिजोंजोंनो फरायनो हानाय जाबाय। दा जों आसा खालामदों दिनैहाय जों क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा सानसेनि हाबाफारिजों थिलोबलेबैबाबो जोङो बर' बिजोंखौ जोंनि गाहाय मावख' क'क्राझार जिल्लानि जे गाहाय मावख' बेवहाय जोङो खुंनाय जाबाय। बेवहाय बाहागो लाबाय जोंनि क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय मोनफ्रोमबो प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि मावथि बिथांमोन आरो क'क्राझार हालाम सिङाव थानाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोन, लोगोसे साखाथियाव थानाय मंलाजरा गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलिजों लोगोसे बिथांमोननि फोरोंगिरि बिथांमोनहाबो बेवहाय बाहागो लाबाय। जोङो दिनैहाय सानसेनि हाबाफारियाव जोङो गाजा गोमजाद्राय खालामनो हायाखैबाबो आफादनि जेफोरबायदि नेमखान्थि दङ बेबायदियैनो जोङो आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे मुंख्लं खाम्फायाव बाथि सावनायजों बिबार बावनायजों लोगोसे जोङो हाबाफारिखौ दैदेनलांबाय। दा जोङो गोबांथार हाबाफारि लायाखै, अब्लाबो जों आसा खालामदों जोंनि बिजोङा अरायसम थांनानै थागोन आरो बे बिजोङा जोंनि इयुन फरायसाफोरनि थाखाय मोनसे आरो गोख्रोंसिन राहा लामा खालामनानै लाबोगोन। बे अरायसम थांनानै थागोन, आं बेखौ आसा खालामदों। जोबथारनायाव आङो दुलाराय जोंनि क'क्राझार हालामनि गासै बर' फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरनिसिम दिनैनि बे गोथार सानाव बर' बिजोंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। आरो बेजों लोगोसे दिनैहाय जोङो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै मैयासो जोंनि आगुनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि बिथां दानेस्वर बर' बिथांनि रुंसारि जानायखौ खौरां मोननाय लोगो लोगो जों गोथौयै दुखु फोरमायदों आरो बिथांनि मुङैबो जोङो दिनैहाय 1 मिनिट दाहा फोरमायनाय जाबाय। जों आसा खालामदों बिथांनि रुंसारि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनो, बेखौ जों आसा खालामबाय। आरो आङो जोबथारनायाव बयनिसिमबो गाहाम हामलायनानै जों हायो। बर' बिजोङाथ' दिनैहाय गोलैसोनानै थानाय बिजों नङा। बर' बिजों फरायनानै आजिखालि डक्टर, इन्जिनियार आरो APSC UPSC आवबो बादायलायनो हानाय बेबायदि कुवालिटिनि गथ'फोर जोंनि गेजेराव ओंखारबाय। बर' बिजों फरायनानै जे गुबुन बिजोंफोरबायदि जोङो दावगानो हाया बिदि नङा। जोङो जोंनि दुलाराय आसामाव गोबां बर' फरायसाफ्रा बर' बिजोंजों फरायनानैनो गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ लागासिनो दङ। जों आसा खालामो इयुनाव बर' बिजोंनि फरायनाय फरायसाफ्राबो निस्सय गोजौ थाखोआव थांनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों।
गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लोरिं, वालपेपर, स्टील रूफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।